रायजो राजा नोंथांमोन जों दिनै गारि सायावनो ब्लक लानाय जाबाय आरोना आरो बेहाय सोर सोर दं नुखाबाय नङा होमबा आंजों दंफायो लोगोआव गर्जन मोसाहारि सार दंफायो आरो दिनै आङो सारनाव सोंनो नागिरदों आच्छा सार जोंना रिजाल्टआथ' बारा दिन गैलिया नङा होमबा रिजाल्टआ फ्राय सानब्रैल'सै बे सानब्रैयावहाय ओरैबायदि माने काउन्टडाउन स्टार्ट जाबाय आरोना देरसखा फासखा 1 2 3 4 माने स्टार्ट जाबाय आरोखि पुरा माने उन्दुनो हाला माने सोरबा सोरबा गुलुब गुलुब मोनगासिनो दं केन्डिडेटफ्रा जानो लोंनोबो सुखुला जानो लोंनो सुख गैला ओरै बेलथायलाय बेहाय माने बिसि भागैनो माने बिपिएफआ बिराद गुलुब गुलुब मोनगासिनो दं आरोखि ना बिराद गुलुब गुलुब मोनगासिनो दं बिथांमोनहा मानो होनोबा बिथांमोनहा काउन्टडाउन स्टार्ट जाबाय आनिफ्राय 1 सिखा 2 सिखा 3 सिखा बेफोरबायदि माने जागासिनो दं आरोखि बिसोरनि गोसोआव जे देरहामारगोना आच्छा सोर देरहामारगोन सोर बांसिन देरहागोन सार नोंनि मथे खुलुमबाय बयखौबो समान इउटिउबारनि नायगिरि नोंथांमोननिसिम आं आवगायावनो होनखादों जे देरहागोन बिपिएफआ मोनब्रैनि बारा देरहाया आरो इउपिपिएलआ 8थानिफ्राय 9थासिम देरहानांगौ कंग्रेसआ मोनसे मोनगोन बिजेपिआ मोनसे बा मोननै आदार्स आरो आं बेखौ आवगायावनो होनखादों दा उदालगुरिनिफ्राय लानानैनो आरो जेनेबा उदालगुरिखौ लादो जोंहा डिफेन्स भार्सास रिहन दा मिथिनाय बायदिबा रिहन बिथांखौ गावनि पार्टियानो फेजेनगोन खारन सरन बिथाङाबो एमएलए जानानै फैयोब्ला रिहन बिथाङाबो एमएलए जानानै थाङोब्ला मिनिस्टारखौथ' सानैबो होसोगोन अब्ला दा बेखायनो होननो नागिरदों आरो जे उदालगुरियाव रिहनखौ फेजेनगोन गावनि पार्टिया दा बेखायनो जोंहा डिफेन फंबाया देरहानानै फैबाय दानिया जोंहा ओरैहाय थंलाखौ होनदो थंला औ जोंहा सासे जयन्त राभा औ बिथाङा ओरैबायदि मोनसे मुहिनि गोनां इभेनखि सासे पुलिस अफिसारनाव जों सोंदोंमोन मानुसथा बिराद सादा सिदा रे खिरिखम्बा मानसिथ' देखिले माने मरम लागे दाखाय होननो नागिरदों जयन्त बिथाङा माने मुहिनि गोनां केरिसमेटिक मानसिनि गोसोखौ बोनो हायो दा 100% सियर जानानै दङ थंलायावबो जयन्त राभा इउपिपिएलनि केन्डिडेट देरहागोन आरोखि दाना जोंहा बाक्साखौ लादो औ राकेश बिथाङाथ' ओरैबायदिखा माने गांसो हाग्रानिफ्राय लानानै जुथा मानसिनिफ्राय लानानै गासैबो थाखोनि मानसिया बिथांखौ मोजां मोनो हाजोबो बियो बेखौ मोजां मोनो मानसिखौ माने जेरै राव एरैबो मावथारबो नालाय दा बे हिसाबै बिनि माबाया रायजो राजानि मोजां मोनजानाया एसे आलदा आरो रायजो राजाखौ बिनि सिबिनाय स्टाइलाबो एसे आलदा दा बे हिसाबै राकेशखौ दिनैनि थारिखआव रावबो फेजेननो हाया होमबा मोनबेसे देरहाखो मोनथाम थांबाय दाना तामुलपुरखौ लादो तामुलपुरा प्रमदजों फुवा नोङो जोंहा आदा बिश्वजित हाबाय दाना सेक्रिफाइस दानिया फैला मेन्देलायाथ' बिराद गोब्राब बिराद थान खिन्थु फैला मेन्देलाखौ गोबां मानसिफ्रा सिं मोजां मोनखोमायोना बेबो देरहागोन होनबाय थादों बिथांखौबो जोङो हिसाब लादों लानायालाय दा बिनिफ्राय ओरै फैदो बिजनियाव कमलसिम बिथाङा उरुप कुमार देयाथ' थैलाय फैलाय देरहाया दा बेनो इभेनखि बिपिएफनि बर' भटार माबाबो होआ आरो बिजेपिनि बर' भटारबो होआसै जाहैदों दा बेंगलिनिल' साइजेबोल पपुलेसन बिथाङा बोरै देरहागोन दा बेखायनो जोंहा कमल सिं आदाया होनदों जे 40 to 42,000 डिफारेन्सआव बिजनियाव इउपिपिएलनि केन्डिडेटआ देरहानानै फैगोन बिनि उनावहाय फैदोलाय जोंहा सिडलियावथ' सावथाल भट आरो मुस्लिम भटआनो मेन दा मेक्सिमाम सावथाल भटआ इउपिपिएलनो होबाय आरो मेक्सिमाम मुस्लिम भटआ इउपिपिएलनो होबाय बर'आथ' बर' इन्टेक्ट दंखायो दा बे हिसाबै जोंहा सिडलियावबो इउपिपिएलनि केन्डिडेट फेरेंगा थामहिनबा रन्जित बसुमतारी बिदिनो देरहानानै दंखायो बेनिफ्राय दाना जोंहा ओरै फैबाय मा होनो बावखुंग्रिया आंनि समस्ति आब' प्रतिभा ब्रह्मआ गेलेदों दा बावखुंग्रिखौ आवगाय होनखादों जे बावखुंग्रिया ओरैबायदि मोनसे इउपिपिएलनि थाखाय आसाबादि मानो होनोबा बिपिएफआ
रुपम चन्द्र रायखौ होनाय लोगो लोगो गोरोन्थि जादों BPFनि गोबां बर'फ्रा BPFनो होआखै बिथांमोना राजीब बांगालनो होदों आरो खायसेया ट्रेक्टरावबो होदों दा BPFआ राजबंशीनि भटखौ 20-21 हाजारसो गथा मोनगोन आरो बेनिफ्राय बांगाल भटखौ बिनि बाराथाय बारा 1500 ओमफ्राय सावथाल भटआथ' मालाय गावसिनि केन्डिडेट दंखायो जय भारत JMM आरो एसे होदों राजीब बांगालनो आरो जोंनोबो एसे होदों हिसाबै बाहागानो गैया BPFनावहाय थेवब्लाबो थांनाय टाइम बेखौनो नुहुरदों BPFआ सेकेन्ड पजिशनाव थागोन ओमफ्राय राजीब बांगाला थार्ड कंग्रेस दङ UPPला आरामसे देरहानानै दङ दा बेनिफ्राय जोंहा दतमायावबो जोंहा रबिराम बिथाङा बिराद आसाबादि खिन्थु जिबायदि थाबायनाय जाथ्राजों जोंहा राजु फंबाया जि दोहौ लाबोबाय दा बेखौ नायोब्ला रबिराम बिथाङाबो जेनहां दा गासैखौ नोंथांमोना नायदो 8था 9थाया ओरैनो दंखायो आरो बेलेग क'क्राझारालाय आरो क'क्राझारखौ होनबावदो क'क्राझार हाबाब नोंथांमोना गोसोआव दङ नामा माबा देबोरगावआव देबोर नांबाय शिवलि बिबारा ज्राव ज्राव बारफुदोंमोन अखा दामब्राखौ थावरिनो हायैयाव ज्रय सिरिनांबाय देबोरगावआव देबोर नांदों दा नोंथांमोना नुबाय जोंहा बायद' मेडाम शिवलि महिलारि बिथाङा एक्सुवेलि गेलेनाङामोन आं आवगायावनो होनखादों बिथांखौ पार्टियानो फेजेनगोन मिथिनायाव बिथाङा पार्टिनि वार्कार जेरै प्राइमारि पार्टिनि वार्कार जेरै ब्लक पार्टिनि वार्कार जेरै बुथ लेभेल थायो दा बिथांमोनखौ नाफात्ता खालामदों गावनि माखासे सेंग्रा आरो सिख्लाफोरखौ लानानै बिथाङा खोब नाजादोंमोन दा बावहाय माखासे गोबां BPFनि मानसिफ्रानो जे मेडाम शिवलि महिलारि बिथांनो भटखौ होआखै पार्टियानो फेजेनगोन बिथांखौ होमबा सेटआप बियो सेटेप दा ओमफ्राय माबाया पर्बत जराया एसे माने समान जादों गोनो गोथो जानानै दं खाफाल दंबा फैगोन खाफाल दं ओमफ्राय श्रीरामपुराबो बिदिनो गोनो गोथो खाफाल दंबा फैसिगोन आरो होमबा 8थानि गोजौआव देरहाखागोन माथो 8थानि गोजौआव देरहाखायो होमबा BPFआ मोनथामबा मोनब्रै नङा होमबा औ मोनब्रै बाराथाय बारा मोनबा मोनब्रैनि बारा थाङा होमबा दासान्दि फुरा माने केन्डिडेटफ्रा एकदमबारे गुल्लुब मोनगासिनो दं खोमा नङा होमबा सार मानो होनोबा नै ओरैबो नोंथाङा सोंनो हागौ मानो UPPला देरहागोन आरो मानो BPFआ जेनगोन खारना ओरै जेब्ला BPF आरो BJPजों एलायन्सआव दंमोन UPPला BJPनि सोद्रोमाफोरखौ पार्टिनि गासैबो हाबाफारियावहाय सोनानै लादोंमोन जेरै BCDC चेयारमेन BCDCनि मेम्बार आरो गोबां बायदि बायदि मावथांखि बिफानफोर थायो बेफोरावहाय BJP UPPL आरो सोरबा ज' जानानै बिराद मोजाङै मावलांदोंमोन खिन्थु BPF गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जुदिও BPF आरो BJPजों एलायन्सआव दङ BPFआ BJPनि रावखौ फात्ता होआखै दा बेखायनो BJPआबो सिं गाज्रि मोननानै BPFनो भट होआखै बरंसो बिथांमोना UPPLनोसो भट होदों आरो लिडारफ्रा आरो पाब्लिकफोरखौबो BPFनो भट दाहो होनदों आरो ट्रेक्टरावसो हो होननानै बुंदों बेबो मोनसे मेन खारन जे बेबाराव BPFआ जेनगोन UPPLआ बांसिन थार केन्डिडेटखौ देरहानो हागोन जों दा बबे थांगासिनो सार एसे बेरायलि खालामहैनि मालाय माथो लकेलफ्राव बेरायलायब्रा माथो दाखालि आं नुदों बिक्रममोन कास्टममोन प्रहलादमोनखौ माथो बबेबा गोजानावसो थांनाय बेग गिदिं लालायनाय नुदों जोंना लकेलावनो जायोलै ना सार मालाय बिसोर थाखा गोनां ना बोरैबा थाखा थगाय थसि मोनोब्रा जोंना लकेलावनो जायो नङा होमबा लकेलावनो जायो